लाख लाख थाखा लुथिनानै मैयानि समाव बाथासिपुर दिखियाजुलि बाथासिपुर सनितपुर डिस्ट्रिक्टआव एक्स-एन-डि-बिफ्रा गान्जा बेफारि हमनानै पुलिसनो दैथायहरो। जोबोद बाखनायथाव। जेरावखि जाया एक्स-एन-डि-बिफ्रा ड्राग्स गान्जा आरो गुबुन गुबुन माखासे नखर गारनानै खारनाय बिथांमोननि सायाव माखासे नोजोर होदों। एक्स-एन-डि-बिल' नङा, मोनफ्रोमबो बर'नि आफादफ्रा खौसे जानानै नोजोर होदों। बिनि थाखायनो आं खावलायो, लाख लाख थाखाखौ सोर लुथिनानै खारखुमानानै दं? भिडिअनि फुटेजखौ एसे नायला। नैबे सानै मानसिखौ भिडिअनि फुटेजाव मानि थाखाय होदों? बिथां सानैया गभर्नमेन्टनि अफिसार, बिथां सानैयानो गभर्नमेन्टनि स्टाफनि मानसि जायो। खौथि खौथि थाखा बर' समाजनिफ्राय लुथिनानै खारनानै दं। बिनि थाखायनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा, बे सानै मानसिखौ नुयोबा खबर हर, नङाबा हमनानै दोन। बे केसआ एक्स-एन-डि-बिनि आखायाव दैथायहरजाबाय आरो जायफोर थगायजादों, साननैसोनि उनाव भारत सरकारनि थाखानाय आयेन बायदि, आसामाव थाखानाय आयेन बायदि माखासे आयेननि खाथियाव बिथां सानैखौ आयेननि राहा लानो थाखाय साननैसोनि उनाव थांगासिनो। जायफोर बे सानै मानसिखौ अबे जायगायाव थायो, अबे जायगायाव खारखुमानानै दं, बिथां सानैखौ हमनानै हरनो हायोबा आरो बिथां सानैया अबे जायगायाव खारखुमानानै दं बे जायगायाव खिथाहरनो हायोबा सासेयाव 35,000 खरि, सानै मानसिखौ हमना हरनो हायोबा 70,000 जायफोर खबर हरनो हायो मोननो थांगोन। मानो होनोबा जों गुबुन गुबुन चेनेलाव नुदोंमोन नकलि डिसि, नकलि एसपि, नकलि गभर्नमेन्टनि अफिसार जानानै माखासे थाखा फैसा लुथिनाय। थिग दिनै बर' समाजनि गेजेरावबो नंखाय अफिसार जानानै, नंखाय माखासे 420 खोथा बुंनानै खौथि खौथि थाखा लुथिनानै खारनानै दं। जोंनि बर' हारिनिफ्रायल' नङा, गुबुन गुबुन हारिनिफ्रायबो लुथिनानै बिथां सानैया खारनानै दं। बिनि थाखायनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा, बे सानै मानसिखौ सोरबाफोर नुयोबा खबर हर, नङाबा हमनानै दोन। बिथां सानैखौ सोरबाफोर खबर हरनो हायोबा पुलिसनि हेफाजाब बा मदद लानानै बिथां सानैखौ हमनानै लायनाय जागोन आरो बिथांमोना भारत सरकार, आसाम सरकारनि थाखानाय साजाखौ मोनगोन। बिथांमोना माखासे गावसोरनो सारेन्डार जायोबा, गावसोरनो फैनानै जुदि सावरायोबा माबा मोनसे समाधान जागोन। खौथि खौथि थाखा बर' समाजनि गेजेराव लुथिनानै खारखुमानानै दं। अबे जायगायाव दं? बिथां सानैया ट्रेक्टर, माखासे बर' समाजनि गेजेराव माखासे सरकारनि आसनि होनो हायो होननानै समाव बेबायदि माखासे गोरोन्थिया बर' समाजनि गेजेराव जोंहा बदनाम जागोन। बिनि थाखायनो बे सानै मानसिया अबे जायगानि, आं बिथांमोननि जायगानि थंखौ होथ'ला। बे सानै मानसिखौ नुयोबा खौथि खौथि थाखा बर' समाजनि गेजेराव लुथिनानै खारखुमानानै दं। बे केसआ एक्स-एन-डि-बिनि आखायाव बर' समाजनि गेजेराव केसआ दैथायहरजाबाय आरो साननैसोनि गेजेराव आसाम पुलिसनि खाथियाव भारत सरकारनि, आसाम सरकारनि थाखानाय आयेन बायदि आयेननि खाथियाव केसआ थांगोन। बिनि थाखायनो बिथां सानैया सावरायनानै समाधानखौ लुगैयोबा थाबैनो जाय जाय मानसिनिफ्राय थगायनानै लाबोदों बिथांमोननि खाथियाव सावरायलायनानै समाधान जायोबा जोंहा जेबो बुंनांगौ आपत्ति थाया। बिथां सानैखौ खावलायहरनाय जायो, जेरावखि थाया नोंथां सानैया सारेन्डार जायोबा, लाख लाख थाखा थगायनानै जानाय बर' समाजनि गेजेराव बेबायदि माखासे नंखाय अफिसार जानानै, नंखाय सरकारि स्टाफनि मानसि जानानै बेबायदि माखासे लुथिनाय मानसिखौ जोंनि बर' समाजनि गेजेराव मानो नांगौ? बिनि थाखायनो बे सानै मानसिया जुदि मोजां मानसि जानो लुगैदोंबा थाबैनो एक्स-एन-डि-बिफोरनि आखायाव, नङाबा आसाम पुलिसनि आखायाव, नङाबा आयेननि खाथियाव सावरायनानै समाधान जाफैनांगौ। मानसि जाफ्लानानै थाखा फैसा लाबोनाय,
सरखारि आसनि होनो हागोन होननानै बेबायदि सानै मानसिखौ जेरावखि थाया जोंनि रायजो राजाफ्रा नुयोबा थाबैनो खबरखौ हरोबा हमनानै दोनोबा 70,000नि गोजौआव थाबैनो बिथांमोनखौ खबर हरनो हायोबा थाबैनो हमनानै हरनो हायोबा 70,000नि बारा होनो थाखाय राजि जायफोर थगायजादों खांनानै बे एसे हरनानै 70,000नि बारा हरनो राजि जोंनि बर' समाजनिफ्रायबो गुबुन माखासे हारिनिफ्रायबो बिथां सानैया थगायनानै लाख थाखा थगायनानै खारखुमानानै दं। बिनि थाखायनो जेरावखि थाया जोंनि बर' समाजनि गेजेराव खबरखौ हर नङाबा हमनानै दोन बिथां सानैखौ जेरावखि नुवा हमनानै दोन।